आदा जेम्सनि हाबायाव फैनानै जों दासिमबो हिन्जाव गोदानखौ लोगो मोनासै आरोना थ' लोगोफोर दायो जोङो माने आदा जेम्सनि हाबायाव थांनो ओंखारबाय आरोना गासिबो दंजोबो इउटुबार नै बिथिं जा पाबजिनि एनिमे दं थाथ' होमबा नोंसोर ने आवगायसै थाथ' बाजै जों थांबाय थानोसै जों दा गवा बिरियानि जानो थांसै आदा जेम्सनि हाबायाव नायनोसै सोर सोरखौ लोगो मोनो गाखोनोसै जों दा आं गाखोनोसै दा बाइकआव कामास्ट्रा लांफैबाय नालाय नै बिथिं मिथुन दं थाथ'दो बाजै बाय बाय जों दा थांनोसै हाबायाव चलो गवा बिरियानिजों जाना फैनोसै र' बिरियानि गवा बिरियानि चलो जों दा नै जेम्स आदानि गामियाव मोनफैबाय बाइक दोनबाय आरोना बाइकफोरखौ बेहाय सिंथिं हाबलांसै फैद' मा लाजिदों नामा नोंसोरलाय फै लाजिना सिंथिं थांगासिनो र' माबायदि साजायो ब्लगार गोजा गासिबो नै इउटुबार जेम्स आदानि बिफा खुलुमबाय आयं फाइनालि मोनफैबाय जों दा नै बेनारा मिस्टार जेम्स मुसाहारि एन्ड डक्टर लक्ष्मी सिंथिं हाबलांबाय जानो जों लास्टावसो मोनफैबाय ना हाबाया जोब्बाय ना थांफिनसै जोङो जोब्बाय हाबायानो जोब्बाय नोंसोर खारफिनदो आरो नों मा मोनसेया सोरनि बयफ्रेन्ड मोनलाय नोङो साउन्ड सिस्टेम बेयाव सोर मोसागोन नामा सोरबा बेयाव सोरबा मोसागोन नामा हाबानि पेन्डेला बिदिनो नै ओरैबो ओरैबो अखाजों एसे सिदोब सिदोब जाजोब्बाय हौवा गोदाना दाबो ओंखाराखै नामा आदाया आदा दे मोनफैबाय फाइनालि बाक्सा फार्स्ट टाइम ना दे गोजोननाय मोनबायलै आंहाथ' बुंनांगौ जेबो गैला बाय नोंसोर आंनि बिजिमोन गारि सालायदों थेवब्लाबो रायलायदों आङो दे आं हारसिं बिराद सिगां जानानै दंफैयो मालायनिबाबो ओमफ्राय नैथिं इउटुबार गोजा गासिबो मटु पातलु मोजां खबरा औ हारसिंसो बारा लाथाब जाया नोंसोर जों लानानै आग्लायनायखौसो मोनगोन दे जिरायथ' बिदिनो जा देरहाब्र' दे गोजोननाय फार्स्ट टाइम गोदान बोसोरनि गोदान बैसो सेकेन्ड टाइम जाबाय ना माने खनसे अबाव लोगो मोननायमोनथाय बे न' बुख्रेबनायाव आच्छा गुवाहाटियाव लोगो मोनबाय सेकेन्ड टाइम जाबाय आदा जेम्सनि हाबायाव फैनानै जों दासिमबो हिन्जाव गोदानखौ लोगो मोनासै आरोना माने देलायख'नो हायाखै देलायगासिनो दङ नुयैनि जोङो माने बाहेरायावसो वेटिं खालामगासिनो दङ लामायाव नेगासिनो दं आरो नैथिं जा गोरबो खुलुमबाय माब्ला जागोन नालाय आंनिया जागोन लासै लासैनो मालायनिखौल' जाबाय आदा जेम्सनिखौ एकदम माने एक्साइटेड आरो ना
लामाफ्राव अखाबो फैदों अखा मोनबोना मोनबोआखै अखा मोनबोआखै दै अखा हादों अखाया एसे सिगिदोंमोन खिन्थु जि ओंखारदों ना अखाया स्रां एसे हेलौ बे आरो नैथिं नै सोर सोर दङ नाय बेखौथ' दहायनो थांखाबाय ओमफ्राय नैथिं बाजै दिजुलि बिजुलि ना दिजुलि मोननाय दिजुलि बाजै आंहा बहुद गोबाव माने बहुद गोबावनिफ्रायनो सिनायखायो आं लाइकिनिफ्राय सिनायो बे बाजैखौ ओमफ्राय फाइनालि दिनैसो लोगो मोनबाय आरो ना माने दख'ना बेफारिबो जाबाय फेसबुकारबो जाबाय इउटुबारबो जाबाय बहुत मालदार बाजैया मालाबा थांगोन हौवायाबो साख्रि आलबावसो मानसियाबो नै बाजै हाबा पुरा इउटुबार गोजा नैथिंबो नै गुटका मास्टार मिथुन नै बेनो बाजै दिजुलनि आदाया जब मावो आदाया सानबैसे माबाया बन्द'आ हा रिटायार जाबाय नैथिं बिरियानिया मेहेर अमा राजा दा आंनि खाथियाव जिराय नोङो हारा हाराखौल' गोनां मोनो मोदोमखौ बिरियानिसोबा बहा माबा थानो बिरियानियाव माबा थायोना मोदोम थायोना मोदोम नों हाराखौ जादो आं माबाखौ जानोसै मोदोमखौ माइरंखौल' होगोन नैथिं जासुला नामान ना सोरबाफोर सिंगेल दंबा बुंहरबानो जाबाय बिथाङा दा बुंलायनाङा हिन्जाव रासिखा मोनथ'वाखैनो गैयालै मानसिफ्रा जोंखौ दोनखायसा साननाय ना मायो टिकेट दाननो नोङो टिकेट दानबासो मोनसिगोन खोमा ओरै दंजोबो नै पुरा इउटुबार गोजा आरो नैथिं आदा देरहाखौथ' दहाय लाखांबाय आङो इउटुबार गोजा लोगोफोर बिरानिया मोदोमबाय फैद' बिरानिया थ' जों थांगासिनो दङ नैथिं जा नुकुल भाइ दङ राइडार बर'नि राइडार ना मोजां रोङियाव दहायनो फार्स्टआव मोनफैदो नोङो दहायनो आंनो फार्स्ट मोनफैदों फंबायमोन दं जों दा सिंथिं हाबलांसै र' सानैखौ देखायग्रोबाय आं नोंथांमोननो एबार सिंनिखौ देखायनोसै आरो ना बयबो डलार खामायग्रा गोजा नालाय नै सिङाव गासिबो मबाइल थुजोबगासिनो दं आरो ना बिथिंबो पुरा डलारनि थाखायनो बयबो गाव गावबाव फैनायनि खरसाखौ दिहुनफिननो थाखाय इडिटिं खालामगासिनो दं बेबो थरायनाया जोंहा इडिटिं खालामगासिनो बेबो थाव खरसाखौ दिहुनफिनथारगोन आरो ओमफ्राय आंथ' दा नोंथांमोननो देखायखांबाय बाजैया देलायग'नो हायाखै आरो ना दा दसेनाव देखायगोन आङो ओमफ्राय दा दसेनि थाखाय जाथ'बाय आरो ना बेयावनो दोनथ'नोसैलाय आङो नेक्स्ट भिडिअ आरो फैबावगोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ दानि थाखाय जाथ'बाय दा बिरियानि कवा बिरियानि मोनजागोन बेखौ दा देखायगोन आं